साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै बेनो जोंना न'आ सिन्था दै बाबाखौ लेंहरनि र'। ओइ बाबा दरजाखौ खेवलाय दरजाखौ। नै माथो बाबा नारखोसो ओमफ्राय मा बिलाय सोरथो सोर लाबोफादों नोंलाय? बाबालै माबा आङो हिन्जाव लाबोदोंमोनलै हिन्जाव लाबोबाय आं बाबा। मा बुंनो जादों बे हिन्जाव लाबोदों? बापरे सोरनि पारमिसन मोननानै दिनै हिन्जाव लाबोखो हा आंनि न'आव? गोख्रै हिन्जाव दोनहैफिन। बाबालै आं दोनहैफिननो हानाय नङा बेसेबा गोजानसो लाबोदों। बे उन्दै बैसोआव मा होननानै हिन्जाव लाबोदों जेनेबा हो? मा मावना जाहोगोन नों माबोरै फिगोन नोंलाय हिन्जावखौ हा? सोर हिन्जाव लाबोनो नोंखौ दानो हो? मोजां फरिनो साला मोजां फरिया। ओहो मा खालामबावनांगौ आं दाना हा? फिसा हौवा थाबो माथा गरमलै आरो नोंसानो मायाबो न'आव गैया मिथिबाय? आरो खोनासं गोसोआव लाखि हाबा जायागौमानि मालाबाबो सानैजों ज' थानो मोननाय नङा मिथिखा? हाबा जायागौमानि नोंसिनि रुमा बेलेग बेलेग आरो मालाबाबो खाथियाव थानो मोननाय नङा नोंसोरो मिथिखा? आरो सानैबो ज' थाना रायलायनो मोननाय नङा नोंसोरो मिथिबाय? गोजान गोजाननिफ्राय रायलायहर मिथिबाय? आरो बिहामजो खोनाबायना आं मा बुंदो? मालाबाबो नोंसोर सानैजों ज' थानानै रायलायनो मोननाय नङा जेब्लासिम नोंसोर हाबा जायागौमानि आरो आं दानो नोंसोरनि हाबाखौ होनो हाथ'नाय नङा मिथिबाय? जागोन दे आफा। आरो खोनादोंना खोनायाखै आं मा बुंदो? खोनादोंलै बाबा बोरै जानांगौब्रा हिन्जाव लाबोना हिन्जावजों ज' थानो मोनाबालाय। हाथ आं मा बुंदो हाबा जायागौमानि मालाबाबो हिन्जावजों थानो मोना मिथिबाय? आंनि बुंनायखौ गोसोआव ला आरो आंनि बुंनाय बायदि सोलि नङाबा बे न'निफ्राय ओंखारलांनांगौबो मिथिखा? आरो बिहामजो नों बेनिफ्राय थांदो नोंना बेयाव नङा नोंना बै रुमावसो बेयाव नारखो थाबाय थायो नों बे रुमाव थानो मोना नों बै रुमावसो थानांगोन। जागोन दे आफा आं थांनोसै होमबा। आं जा उन्दुनो ओंखारदो उन्दुनो ओंखारसोगारदो आं उन्दुना थांसै आङो। सानसे मारै गारि गाखोबोनाय जा मेंखादो आंखो। दे थांदो थांनानै उन्दुना थाहैदो। खोनासं गथ' आं बुंखाबाय जादों बारे बारे बुंदों हाबा जायागौमानि मालाबाबो हिन्जावफोरजों ज' थानो मोननाय नङा मिथिबाय? नङाबा रायजोनि मानसिफोरा हमगोन आंखौसो मिथिबाय? गाज्रि बुंगोन बिनिखायनो हाबा जायागौमानि मालाबाबो ज' थानो मोननाय नङा आरो मोनसे रुमाव ज' थानो मोननाय नङा बेखौ गोसोआव लाखिखा। ओमफ्राय माला होगोन हाबाखौ बाबा? आं हाबाखौ दानो होनो हाथ'नाय नङा। बेसे गोबाव थागोनब्रा बाबा खिन्थालाय हाबा जानो लुगैनाया हामथारलालै। सरिता आंनि गोसो आं माला हाबा होयो मिथिबाय? 1 दाननि उनावबो आं होनो हागौ मिथिबाय? आं दानो होथ'नो हानाय नङा आरो आंनाव एसेबां फैसाबो गैया मिथिबाय? एफा गोबाव थैबायलै रखरा लाबोथ'आबानो जागौमोन। सोरथो लाबोनो होनाय नोंखौलाय हा? खोथा गैया बाथ्रा गैया मालायनि फिसाखौ बिदि लाना फैयो नामा? दे उन्दुदो आरो दरजाया मारिना उन्दु मिथिबाय? आं थांसै। सेसलै रखरा मा जाबावनांगौसै दालाय हिन्जाव लाबोबाय हनै माथो हिन्जावजोंनो थानो होदियासै माबा हाबा जायागौमानि थानो मोनलायनो थैबायलै रखरा। ओमफ्राय आंना हिन्जावा आगो मिन्थिना खारफिनलांबा मा जानांगौ दे बे? या गैलालै गैला एबारबा 1 दानलायबावसैनो बा एफा गोबाव थैबायलै माला हाबा होगोनलै बिबा? लाबोना जारलासो जाबाय जांलै सयथिबो। उन्दुनोसैलै हिन्जाव लाबोनाबो हिन्जावजों थानो मोनाबा माबोरै जानांगौ जाखोब्रा संसारावलाय? मालायफोरनिया माबायदि आंनालाय बोरैलै? मालायफ्रालाय माथो हिन्जाव लाबोग्रा हिन्जावजों थायोलाय ओमफ्राय आंनालाय मा फाग्ला फाग्ला हिन्जावजों थानो मोनलायो? ओरैनोसो लाबोगारनाय जाबाय आं फैसा खरसनो। बाबा गैयाबा खावखुमाना थानांगोनलै जानाय नङा। नै नारखोल हिन्जाव लाबोनाया बोरै जाखो खबरालाय? लाना फैबाय आसोला बेनिफ्राय आसोला हाबा होथ'जायानो दानो बिफाया रायदोसो। रायजाखागोन खावनासो लाबोबाय नालाय फाग्ला फाग्ला बैसोआनो जायाखै दानि हिन्जाव लाबोयोबा बोरै जानो बिसोरजोंलाय? ओमफ्राय आसोला लाबोग्रि हिन्जावजों थानो नागिरबावोनो आसोला बिफाजों रायजानानै बेलेग बेलेग फुथुना दोनजादों आसोलफ्रा। बेनिया लाबोग्रि हिन्जाव थानो नागिरदों नामा बे? फाग्लासोलै बे मानसिया दुमनांगौलै इखौ दुमनांगौ। जिखिजाया आंनो बाइकखौ नांसिगौलै। बिना लायदो नारखोनाव हिन्जाव खालामफिनगोनदां बेना बाइकआ मालायसोना मिथिबा।